फालिनायजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्ला आबसुनि सिङाव जा मोनसे बरायनाय हाबाफारि बा फोरोंगिरि सान फालिनायनि हाबाफारिजों दिनै जोंखौ बरायबाय बेनि थाखाय आं गिबियावनो गासै मावथि सोद्रोमा बिबानगिरि बिथांमोननिसिम साबायखरखौ बावहरग्रोबाय। आं बेक्तिगत हिसाबै बुंनो सानो जे आं बेक्तिगत हिसाबै दिनै 20 बोसोर आलारि एमइ स्कुलावहाय माने फेन्सार फोरोंगिरि हिसाबै मावना दंबोयो आरो बे मावनाय समावहा जा नुबाय गभर्नमेन्टआ जाखिना खामानि मावबोबाय जोंनि सायावहा थांनाय 2013 मायथाइयावहा प्रभिन्सियेलाइज खालामनो लाबाय। बे प्रभिन्सियेलाइज खालामनायाव बायदि माने आंखाल होननानै माने फरायसालिफोरखौ दानना गालांबाय। बे एक्सुवेलि खोथाया बिथांमोननि मोनसे प्रिप्लेनआ बेनो जे बिथांमोना बेबायदि फोरोंगिरि माने फरायसालिफोरखौ लायोब्ला बिथांमोननि जिथु साननाय हनाय बेयो हयथ' जाफुंनाय नङा। नाथाय जों बेखौनो बुंनो सानो जोंनि जा गोनांथि दङ डकुमेन्ट्सनि गोनांथि माने नर्म्स होनना बुंदों जायखौ बे नर्म्सफोरा जोंहा आबुंखासै। जों दाबो दिन्थिनो हायो बिथांमोना जुदि जोंनियावहा डाइरेक्ट माने फिजिकेल भेरिफिकेसन खालामनो फैयोब्ला जों दिन्थिदों गोबां सम दिन्थिदों थेवब्लाबो जोंहा जाफुंना फैयाखै। खोथाया जाबाय गोरोबथानि गेजेरजों नोंथांमोननि जिथु माने भेन्सार स्कुल बेखौ जाफुंगोन होननानै जों गोबाङैनो आखा खालामदों बे मोनसेखौ आरो जों बेनिखायनो दिनै सानदों जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जुदि जाफुङोब्लासो जाफुंगोन होननानै जों आसा खालामदों आरो नंखायबा बे जाफुंनाय नङा होननानै जोङो साननाय मोनसे फैदों आरोखि। उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने एबसु अफिसाव फोरोंगिरि सान खुंनाय जादों। बेयावहाय आं भेन्सार स्कुलनि फोरोंगिरि हिसाबै दिनै आं जोबोद गोजोनदों। मानो होनबा जोंनि बेयावहाय बिथां प्रमद बर' सारा माने फैनानै जोंखौ माने इयुनाव जोंनि सोलोंथायाव जौगागोन होननानै जोंखौ जोबोर आसा होनायनि थाखाय आंनि फरायसालिया तर्लापारा एमइ स्कुल। बेसेबां बोसोर जाखो? बे प्राय 30 बोसोर जाहैबाय गायसननायनिफ्राय। बेनिफ्राय नैबे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बे फरायसालिया सरकारि जागोन होननानै सानदों। आं बेखौ जोबोर माने आसा आं सानो असम सरकारा जेबो बेयाव माने खामानि मावनाय नंला बायदि मोनहैबाय आं जिथु थगायबाय थादों। हाग्रामा सरकाराथ' जोंनो माने सोलोंथाइनि सोमोन्दै जेबोखौनो माने राहा लायाखै बा लाबोनायखौ नुनो मोनाखै। आं बेखौनो बुङोदि बिथांमोनाबो माने सोलोंथाइनि सोमोन्दै जेबो राहा लानाय नङा इयुनावबो। बिसायख'थिनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बे जुदि UPPLआ जुदि देरहानो हायोबा गभर्नमेन्ट जुदि गठन खालामनो हायोब्ला निस्सय जों बायदि भेन्सार स्कुल बा सोलोंथाइखौ जोबोर जौगागोन होननानै आं मिजिंथियो। देबजानी बर' आं टंला रतनपुर बर' मिडियामाव एमइआव 95निफ्राय खाथिनानै दङ। दिनैसिम बे स्कुला सरकारि जायाखै आरो बेयावहाय 95निफ्राय बेसेबां गोबावजों आरो सहायबावनो जोङो दा माने अबस्था गैयै जालांदों। जों आरो निजायनि जायै लोङै बेसेबां खाथिबावनो गथ' गथाय गारनानै न'खर गारनानै न'खरनि खामानिखौबो गारनो हाया स्कुलावबो थांनो गोनां जायो सम होनानै। बेबायदिनो जोङो देहा दिनै बैसोआबो नेबाय थाया दिनै सान हर बेबायदिनो बैसोआ थांबाय थादों। दिनै सरकारखौ लागोन होननानै भाबिबाय थादोंमोन BTC सरकारखौ लागोन होननानै जोङो बिथां हाग्रामा महिलारिखौ जोङो भाबिदोंमोन जे जोंनि बिथांनि राजत्वनि समावनो बिथांनि रायजो सालायनायनि समावनो जोंनि फरायसालिया जागोन होननानै जों सानदोंमोन। नाथाय जोङो फंसेबो फरायसालिनि इडुकेसननि बेलायाव जेबो बुंनाय खोनानो मोनासै। बिथांखौनो नेबाय थादोंमोन। बेखायनो जों दिनै सोलायनाय नागिरनानै जाहाथे प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव जोंनि बे UPPLआव जिहेतु थांखि लादों फरायसालिनि सोमोन्दै बिथाङानो जोंनि बे फरायसालिनि जोंनि गांनाय उखैनाय जोंनि दुखु दाहा गासैखौबो सहायनो हागोन होननानै आं बिथांखौनो मदद होयो। गासै रायजो राजायाबो जाहाथे स्कुलखौ जानांगौ बर' मिडियामखौ जानांगौ जों दिनै थालांबाय थादों। LP ME जेबोआनो जायाखै गथ' गथाया सारखार जालांदों
आदां गादां जालांनो हमदों जों फोरोंगिरिफ्राबो आदां गादां जालांनो हमदों जों मा खालामगोन मा राहा मोनगोन माहाव मा खालामगोन जोंहा बयगबो गैला बेलेग खामानि मावना जानोबो खेथि मावबाबो खेथि मावनोबो हालिया जालांबाय थादों जोंहा बैसोआ रालांबाय थादों देहाफोरा मोजां नंलिया थैअर मोजां नंलिया जों दा नै रिटायार जानो सम सफैबाय थादों बे साननैसोनो जुदि प्रमद बर' सार बिथाङा जुदि जोंनि गांनाय उखैनायखौ माबाफोर होनो हायोब्ला जों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थागोन आरो बिथाङा जाहाथे जोंनि गांनाय उखैनायनि थाखाय माबाफोर मोनसे खामानि बे फरायसालिखौ लागोन होननानै जोंहा मिजिंथिनाय थाबाय खालिंदुवार समस्तियाव दङ समस्तियाव जों जादों खालिंदुवार समस्तिनि जोंनि फरायसालिया बनजार दैमारिया सानसे समाव जोंनि फरायसालिनिबो प्रेसिडेन्टमोन नाथाय प्रेसिडेन्टब्लाबो जेबो फरायसालिनि सोमोन्दै जेबो बुङासै बेखायनो जोंहा बिथांनि सायाव बहुद दुखु दङ आरो बिथांखौ बुंगोन होननानै बिथाङा रिक्स लागोन होननानै जोङो सानदोंमोन नाथाय जों सिगां रायजो राजाया सिगांनि दिनावनो बिदि खाङि रायजो राजानिफ्राय फैसा बाङाय मांला होयोमोन दिनै सारमोना बेसेबां दिनै 17 बोसोर सलायबाय थानायनि बेलायावबो जोंनोहाय जेबो मोनसे होनायनि जेबो थांखि लायासै बिनि थाखायनो जोंहा गोरबोआव बिराद दुखु दङ बे दुखुनि थाखायनो जोंहा माने सहाय गनो हालिया दा मा जायो रायजो राजाफ्राबो आपत्ति खालामथों फरायसालिफोरखौ लानांगौ नहलेबा बे बर' मिडियामफ्रा जोबलांनो हमदोंसै आरो जेबो जानाय नङा बेखायनो प्रमद बर' सारा जिथुनिखि थांखि लादों बा जिथुनिखि बिटिआर एकर्डआव जिथु शिक्षानि भितर माबा लादों बे जाहाथे जाफुंथों गासै रायजो राजानि गोदो जोंनि बैसोनिबो बहुत गोदो सार दङ बायद' दङ बिथांमोननि जिउआबो जाहाथे गथ' गथायखौ लानानै मोजाङै रायजो खुंनो हालांथों जि बोसोरसे मोनो आरो बेखौनो माबा होथों आरो बे जिथुनिखि टिउटरनि माबा खालामदों बे टिउटरावलाय 10,000आवलाय मा खालामगोन एसे बोसोर थारुवा जाना थाबाय दिनै बे टिउटरनि दरमाहादो 10,000 12,000 मा जागोन इमान माने शिक्षानि बेलायाव इडुकेसननि बेलायाव असमनि शिक्षा मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बेसे राजनिति खालामबाय थादों केबल फोरोंगिरियाल'सो दायनिगिरि नामा गुबुन साकरियालफोरा बेसेबां जौ लोङि गोदो थायो फुंनिफ्रायनो जों मोनाबिलिसिम नुयो जुमाय लोङि थायो नाथाय फोरोंगिरिनि सायाव बेसेबां माबा खालामदों बेखौबो मा खालामदों जोंनि बिटिसिनि सार हाग्रामा महिलारि बिथाङाथ' बाहाय माबा खालामनो हागौ दिनै 50% 45% नागिरनायावनो जोंनि मानसिया टेटबो होनो हालिया आरिनिफ्राय DLEDबो खालामनो हालिया बेबायदि अबस्थायाव खालामना होदो दिनै जों नुनो मोन्दों मैया दाखालि मा तारिख मोनथाय बैखालि माबा टेटनि रिजाल्ट होदो बेवहाय जोंनि बर' मानसियानो गैया जों बहुत दुखु मोनदों आरो बहुत दुखु सोरनि सिगाङाव फोरमायबावगोन जोंहा उपाय गैलिया बेखायनो बेबायदि राजनिति खालामबाय थानाङा जोंहा प्रमद बर' सारखौनो जोङो आसा खालामदों बिथाङानो जोंनि जिउखौ जि खालामोसो बिथांनि सायावनो जोंहा भरखा आंनि बुंनाया एसेनोसै धन्यबाद दा माबायाव मा होनना बुङो 71आव जोनोम सान आरो बेसेबां दंबावो 13सो एज दंबावो आरो दा 13 बोसोरसो जुदि जायोब्ला एबारे माने जाथार